ai yang halai mana hamar könüngö uynayşıhay orisna hudubra हालिया खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गादाव इउटिउब नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय लायबाय दिनै आं नै मोनानियाव भिडिअ खालामबाय ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय अन देनो नागिरदों एकदम मागोनि एन्थाब जानायखौ अहाया मोनदों ओमफ्राय जोंनो गुदुं नालेंखरजों एवना जानोसै आरो दाख्लैथ' एन्थाबखौ नारेंखलजों एवनानै जानाय जायाखै ओमफ्राय मा होनोमोनलाय बिजावजालिनि फिसाजोनि बार्थडेनि थाखाय आङो मागोनि एन्थाब एवनायनि सिगां सानसे थाहैग्रोनानै एकदम जानाय बायदिबो जायासै बारा इन्टारेस्ट मोनासै आरो बेखायनो गोदान एवनानै जाफिनसै देनानै जाफिनसै होननानै दिनै सोमदों बेखौनो खोन्थानो होननानै आङो भिडिअ खालामबाय नायलांबाय थादो फट' भिडिअफ्रा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नोंथांमोना आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो अननानै आंबो बयनिखौबो खालामो फट' भिडिअफ्रा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो ना मा होनो चलो गथ'आलाय भिडिअ खालामनो बायो बिसोर खाथियाव फैनानै ओरै होफैलायनांगौब्रा मालायफोरनोबा हौवाया होफैलायनांगौ होनबा नोङो जायगा थांफिनना खेबो थाबाय बारनानै जिरै आं हाला बेखौ सोरनि भिडिअ खालामनाया जायगा थांफिना जिरायना खालामा अफार नारेंखलजों माबाजों एवबाय मा होनो गुरजों लगायनानै एवबाय आरो गुरखौ हानानै सिग्लिग्रोनानै एवबाय आं जि साइज जादो मैया मोनायाव देनाय एन्थाबखौ सिखारनानै एकदम एवबाय आं एसे ब्रुं खाख्लुबस्रोलायनानै एकदम गेसखौ रेडि एकदम गाहायाव लानानै एवबाय आरो गुरजों माबा नारेंखला बियो थावा जानबाय एवबाय आं एवनायखौ एसे देखायनोसै आङो माबायदि एवो आखाइजों एवनो हाया आङो आइयासो जि मोजां आखाइजों एवो मालाय गोदोनि बुरि नालाय इसोर एवनो रोङो आरो ओमफ्राय जोंहा दानि थङालि बङालि नालाय रोङा आरो जेबोथ' बुजिजाद्रायला एसे रोङो आरो गारबाजोंबो नै बे गारबाजों एवबाय आं नै मबाइल केमेरा खेबग्रा गैया ओरैबायदि असान्थि आं भिडिअ खालामनाया एकदम ओरैबायदि असान्थिसोखा आरोखि डेन्जारसो मोजां खालामथ'बा मोजां जायाहाय नारेंखलजों गुर होनाय नालाय एकदम सिथब जोबो आथा गोसोथोनायफ्रासो बेबायदि सिथबनांगौ दा सिनिबो गैबावा सिनि साहा फुदुंनोबो सिनिबो गैया साहापातबो गैया होननायसो जाबाय दिनै फुङावनो ओंखाम ओंख्रि सिथाव एन्थाब एवनानै रेडि जाबाय आरो आङो एकदम मामाजि फैसा हरनायखौ लायनो एकदम देलायथ'वाखै ओमफ्राय मोनखांबाथाय देलायनोसै ओरै गरसि आलु भाजावबाय नै एवना गालांसै संनानै खावनानै गालाङाबा दा फैनो माखौ जाफैनो संनानै खावनानै गालांनाया जाहैबाय हिनजावफोरनि बिबान बेनिखायनो संबाय खावबाय जानोसै लोंसै थांसैलाय आजावसैलाय लाबोनोसैलाय 10,000 फ्रम लायनो देलायखांनानैखौ जाबाय बिफाङा ओंखाम जाबाय रागा जायाखैबा एसे मिनि हरदो दे रागा जायाखैबा मिनिलाय होनदों रागा जादों दा बाराबा सौहरगारगोनसो फैदो नाम्बार फैदो एसे गोबाव नागिरना आङो ओमफ्राय मोनाखै मोनबाय हालिया बेसेबां 10,000 लांफैदों 10,000 नै बाप नेफ्रा नै अहाबोरै बिजुलि इसिना हरदो नै बिजुलि मोनना दैखौ माखा बेसे 10,000 लांफैदों आयो मा गानगोन हिनजावफ्राथ' दख'ना गाननायानो सिगांखा खोन्थाहरदो दे जामायजो मोना एसे होननाय जानोसै नेना मेंजोब्बाय आरो बिसोरखौ हामा आइ आं हालाहाय मानो हामा होनखो नोङो उयनायसोहाय ओरैसो हरदोब्रा मानो मोना नोंसोर दा थांबा नुबाय सिरियाल नाम्बारखौ माबा पेमेन्ट हरखाबाय
नै मोनबाय 10,000नि फर्मखौ बिथांमोना मोनाखै नैबे क'क्राझारनिया लेट जानानै एकदम बेनो आरो लेजि जाबोबाय लेजि माने लेजि नङा थारमाने फैनायासो गोलाव नालाय लामाया ओंखायनो मोनफैस्लाबाखै आरो बिथांनाव साहा बिनानै लोंबाय आरो एकदम गोबाव नेनांनायनि बेखौ नेनानै गालां जाजोब्बाय अयनायसो बेखौ नेनानै गालां जाजोब्बाय बिस्रा बे मालाय अबाव थाब सफैनो क'क्राझारनिफ्राय फिसा फिसौ आगारनानै फैनाय फिसा फिसौ आगारना फैनाय मा बयलार बेदर दंबावो दिनै जाथ'लालै बिस्थिबारसो एखमबा एखमबा बिबु फ्रि हरो बे आंनो हरोब्रा ने हरो आइ नोंखायसो नोंबाय मोनजाबाय नै बिथांनि अननायाव मोनजाबायहाय नै बिथांनि अननायाव एकदम माखासेफ्रा मेगन सालायसिगोन आरो जोंबो नेबा हामगौमोन नोंलायसिगोन थारमाने जों बिना लाजियो बुरैनानै लाजिबाबो गावखौनो सिख्लासो मोनखोमाखै बिलाय आंखौ लाजिलाहाय दाना आरामसिन जाबावबाय आंखौ सेरेरे बालेंलेंनो नै आं बिनानाव माबा बिब'लायखौसो ओहो बिनानावखौसो बुरै नुबाय आंनाथ' गैला बुगाजोब्बाय जाजोबला आयु आंहालाहाय थांदो दे आगै क'क्राझार ओरै फैदो आब'आ आं लाजियो नैबे जोंनि ग्रुपनि सेक्रेटारि नायदो थांदो आब' नोंहाबो दा आंखौ नायाखैना दाय होलायदो आरो थांदो दे आब' दे बै आब' नैबे आगै थांदो दे बाय बाय जामाय जुलियामोन दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय ओमफ्राय बिजावजालि बे क'क्राझारनि फैदों होननायाबो बेबो थांबाय ओमफ्राय बिजनिनि बिजावजालिफ्राबो थांबाय जोंबो फैबाय न'आव ओमफ्राय सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो अननानै नायै दा नेवसिनानै थांसै ना मा होनो दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दे बाय बाय गाबोन आरो मोनसे गुबुन गोदान भिडिअ बानायबा लोगो मोनफिनबावगोन ने मामि ने खुलुमलायलाय